बेदो नै सासे जोंना इन्सटाग्राम भिडिअ बानायथारगोननो ओमफ्राय बेखौ एसे देखायनोसै आं नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय बिथाङा देलायगासिनो दं आरोना नोंथांमोना दा फाइनाल लुकखौ नुनो मोनगोन आरो रिल्सखौ मोजां मोनोबा नायहैनो हागोन आरो बेसेबां फावथुनथ' जोंना गय जानासो मेकआप खालामखायो जोंना मेदामा अबस्से नै देलायग्राफ्रा बिसिनियावहाय नायदो नै हिनजाव जानोबा बेसेबां गोबां माबा माबि बुस्थु बायनांगौ फिसा फिलु फिलानो ओमफ्राय नै आंनि गारिया आं गेलेयो आं दाबो गेलेग्रा हुदा दङ बिदिजों नायो आरो सासेया नै देलायगासिनो दङ बिथाङा स्प्रे देलायगासिनो दङ मालाय हनै दख'ना गानदों आं बाबाय खर'आनो दाबोनो मोजां जायाखै आंना आलासि दं दा बहा थांनो नागिरदों मेदाम हा पार्टि ना बयफ्रेन्डखौ लोगो हमहैगोन नोंलाय आयौ खेरायाबो नोंना गाथाजों समानखा मन्दिरनि गाथाया गेलेगासिनो दङ नै दख'नाया मालाय गोमो गोमोनो नै जोंना आब'आ मेकआप खालामबाय देलाय Halo, gue jangan aku dekat kayak nggak? गय जानायाव बार खामफ्राय Gue jangan aku kan मालाय ya. बिथाङा रिल्स बानायनाय र' सनाखौ गाथानि कटं कटं माब्रै नुदों कमेन्टआव खोथा हरबानो जाबाय मोजां नुदों ना नुवाखै बिथांजोखौ बै ada मोजां नुदों नों आंखौ बै आदाया आउटफिट दख'ना नै गोजा गानदों रेड कालार गानदों नै सनायाबो गाथा मोनसे गानबावबाय कफट निउस ओहो नुनाया नुयो सर्ट सर्ट नुनो मोनगोन एसे माबा एसे बेलेग कन्टेन्टसनि नुगोन सोरबायदि गियान होआखै बिदि होननायखौ खालामजायो नामा औ औ आसि बेलायनो थागोन one two one two three four start हेलौ आं नै दा फेन्सि बाजाराव थांनो नागिरदों आरोना आदाजों जोङो ओंखारबाय आङो देलायाखिसै जेबो